चिरां जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलफोराव हाग्रानिफ्राय मैदेरफोरा गामियारि सुबुंफोरनि खहा खालामनाय जाथाया गले गले सोमजिफ्लेबाय थादों। रुनिकाटा पुलिस थाना आरो हाग्रा रेन्जनि सिङाव थानाय सान्तिपुरनि 1 नं सामुदैसा गामियाव थांनाय बृहस्पतिबारखालि 2 रिंगासो समाव फालोसे हाग्रानि मैदेरफोरा आदार नागिरनानै गामियारि ओनसोलाव उदखार खालामदों। आदार नागिरनानै गामियारि ओनसोलाव हाबफैनाय हाग्रानि मैदेरफोरा गामिनि गोबां सुबुंफोरनि न' बां बाख्रियाव दोननाय माइ आबादफोरखौ खहा खालामलाङो। हरावहाय मैदेरा फैनानै आंनि न'आवहाय न' बिसिनानै माइ जालांदों। दा टाइमा गैयालाबो हरनि 12टा 1टा इदि जाबायमोन। माबेसे जागौमोन मैदेरा? मैदेरा मानैमोन। ओमफ्राय नोंनि बाख्रि बा माइ दोननायखौ हनै नस्थ' खालामनाय नुदों। बेसेबां नस्थ' जाखो जेनेबा? नस्थ' जानायाथ' ओरैनो बस्थाथामसो माइखौ जालांदों आरो हाननानैहाय न'खौ बिसिनानैहाय। मा खारनै बिसोरो एफा फुराना गामियाव फैनो गोनां जादों होननानै सानो? बे मा खारननि थाखाय फैखो ओरैहाय जानो हागौ बुस्थुआ हाग्राफ्रावहाय माबा माबि आदार गैले मानसि जाजोब्बाय, बिनिखायनो फुराना बस्तिफ्रावहाय हाबै हाबै न' बिसिनानै माइ जालाङो, बिदिबो जानो हागौ। हरैहाय जेबो बुस्थु मोनजायि हाग्रायावहाय गावसिनि खाजा गैले, बेबादि जानानैहाय मोनजायि बुस्थु जानानैहाय न' बेरायबायनो हागौ। औ हरैहाय खोलाजोंबो न' मा नाग्लुंलांदों होननानै खोनादों आरो। ओरैनो मा गामि होनो बेखौ? 1 नं सामुदैसा। मैदेर फैदोंमोन, बिदिनो न' सिफायलांबाय, माखासे गय नाग्लुंलाबायलांबाय। गयाखौ नाग्लुंदोंमोन, आं खेंनानै गन सुंथालाबायना दोनबाय। ओमफ्राय दा बाख्रि मोनसे, फागर मोनसे, ओमफ्राय फागराव एसे संख्रि एरि दङमोन, मैगं थाइगं बेखौहाय लानानैहाय गय बारिफ्राव गारलाबायहैबाय, माखासेखौ जालांबाय, बिदिनो आरो। ओमफ्राय मानसिफोरखौ जेबो नस्थ' खालामासै? मानसिखौथ' जेबो नस्थ' खालामाखिसै खालामनाया। हरनि समावहाय बिदिनो कारेन्ट गैयाबाबो बिदिनो सासे सानैजों ज' जालायनानै होहरनो हादों आरो बेनो। माबेसेथो जागौमोन मैदेरालाय? मैदेराथ' जोंनाव फैनाया मानैमोन जाहैबाय। मासेया बिदिनो गय नाफायलाबायलांबाय, मासेया एसे फिसासिनखाय बियो गिखोना माखो बे सिगां खारदों आरो।